गिबियावनो जोंनि बड'लेण्ड बुब्लि रादाबगिरि नायगिरि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। नंगौ बे समाव दंफैयो आं धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्टसापरि ओनसोलनि उलुसापरि बर'गुदि फरायसालिनि जिथु गेलेग्रा फोथार, बे गेलेग्रा फोथाराव दिनै सानजारि नोगोर बैसागु फोरबो बराय आफादा जिथु दिनै गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारि लानाय जादों। बे गाहाय खुन्थियाखौ जिथु जोंनि ओनसोलनिनो बिपुल रामसियारि बिथाङा दिनै गाहाय खुन्थिया गायसननो हागोन। बेनिनो बे हाबाफारियावनो आरोबाव जोंनिनो बर'निनो जिथु गोबां माहारियारि आफादनि बिबानगिरि दैदेनगिरि आरो सोद्रोमा बिथांमोना बाहागो लाफैनो हादों। दा जोङो नैबे हाबाफारियावनो बिथांमोननिफ्राय जिथु मिथिना लागोन जिहेतु दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननायाव गाहाय गायसनगिरि हिसाबै सोर गायसनदों आरो लोगोसे फैबाय थानाय जिथु बैसागु फोरबो बराय आफादा जिथु माबायदि खुंलांनो रेडि जादों बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिना लानि। दिनैनि बे सिमेन्ट आन्चलिक बैसागो फोरबो आफादा जोंनि उलुसापरि गामि बड' एलपि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव खाथि खालानि 8टा गामिखौ लाफानानै दिनै बे बराय आफादा जोंहा गिबि खुन्थिया गायसनदों। दा बेवहाय आंखौ गिबि खुन्थिया गायसनगिरि हिसाबै आलासि महरै लिंहरना लाबोनायखाय आं दिनै गायसनना होबाय। आंबो बेवहाय जोबोर गोजोननाय मोनबाय। बेजों लोगोसे जोंनि गुबुन गुबुन आफादफोरनि बिथांमोना आंखौ हेफाजाब होनायजों लोगोसे गोबां सुबुरुन होनायनि थाखाय आं गिबियावनो बिथांमोननि सेराव साबायखर बावबाय। बेजों लोगोसे आं आसा खालामो फैगौ जोंहा खुंनो गोनां 14 अक्ट' एप्रिल दाननि जा जों मोसौ सुंखायनाय संक्रान्ति सान, बेवहाय जोङो बैसागो फोरबो बरायनायजों लोगोसे जोङो गिबियावनो मोसौ थुखैनाय हाबाफारि थागोन। बेजों लोगोसे जोङो गोथैसो बावनाय थागोन। बेनिफ्राय जोङो गेजेर ससेयाव बायदिसिना जानाय लोंनाय थागोन, रंजानायबो थागोन। बेजों लोगोसे जोङो जोबनाय फारसे जोङो जा माने गलि बावनाय बे हाबाफारिखौबो जों बावगोन। आं आसा खालामो जोंनि हाबाफारिया गोग्गोमै जाफुंसारगोन रायजो राजानि अननायाव। आरो आं नोंथांमोननि गेजेरजों गासै जोंनि रायजो राजाखौ आङो खावलायगोन जे गासैबो लैहोर फैनानै जोंनि बे 10थि बैसागो फोरबो खुंनायखौ मोजाङै हेफाजाब होनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। गिबियावनो रादाबगिरिनिसिम खुलुमनाय थाबाय। दिनै फैगौ बैसागो जोंहा दिनै सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादा खुंनो लानाय सानजारि नोगोरनि सिङावनो थानाय उलुसापरि गामियाव मोन 8 गामिजों गासै ज' जानानै जोंहा मोनसे बानजाय आफाद दादों। आरो बे बानजाय आफादनिनो दिनै गाहाय खुन्थिया गायसननाय, बे गायसननायाव दिनै नुजाथिफैनो हानाय गासै जोंनिनो बरायनो लानाय जे बैसागु फोरबोखौ बे समावहाय गासै माहारियारि आफादफोर बर'नि गासैबो दैदेनगिरि लोगोसे बानजाय आफादनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहा दिनै फैनानै जोंनि बे गाहाय खुन्थिया गायसननायाव फैनानै बिथांमोनहा दिनै जों गिबियावनो गाहाय खुन्थियाखौ गायसननो हानाय जाबाय। आरो बेजों लोगोसेनो जोङो दिनै सानदों जे दिनै सानजारि नोगोरनि मोन 80सो गामि बेवहाय ज' जानानै जोङो मोजाङै मोजां खुंफुंनो हागोन। गोदान बोसोरखौ जोङो बरायगोन आरो लोगोसे गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै जोङो दिनै बरायनाय हाबाफारिखौ सानजारि नोगोर बैसागो फोरबोआ 10थि फोरबो हिसाबै नैबे उलुसापरि गामियाव जों खुंनो लादों। आरो जों आसा खालामदों गासिबो जोंनि बे गामि ओनसोलनि आरो गासिबो माने जेसेबांनोखि जोंनो गाननाय जोमनायजों लोगोसे लोब्बा लाखिनानै गावनि ड्रेस बर'निनो गामसा गाननानै हौवाफोरा आर'नाइ गाननानै आरो लोगोसे जोंनिनो हिन्जावफोरा जेनेबा गावनि ड्रेसखौ गाननानै जोङो बेवहाय
गाजा गोमजायै जों खुंनो लादों आरो जों आसा खालामदों गासिबो बे ओनसोलनि रायजो राजाया मोजाङै हेफाजाब होगोन आरो बेवहायनो जों दिनै आसा खालामबावदों जे गासिबो माने जोंनि जाखांफुनाय गथ'फ्रा जेरै मोसानाय मुसुरनाय बेवहाय बाहागो लागोन गाजा गोमजायै खुंनो जोङो थि था खालामदों बेनि थाखायनो जोङो गासैबो बाहागो लानायखौनो जों आसा खालामनानै जोङो आं बेखिनिखौनो बुंनानै फोरमायनाय जाबाय जोङो सानसेनि हाबाफारि बरायनायसो नालाय बे बरायनाय हाबाफारिखौ जों सानसेनि हाबाफारिजों जोङो फुंनिफ्रायनो लानानै जोङो सानसेयानो हाबाफारि जोङो गाजा गोमजायै खुंनो लानाय जादों बेवहाय जोङो खुंखा जानायनिफ्राय लानानै मोसौ थुखैनायनिफ्राय लानानै गिबियाव जोङो फुंबिलि समावहाय मोसौ थुखैनाय खामानिखौ मावग्रोगोन बर'नि जानाखि दोरोङारि आसार खान्थि बे खामानिखौ जों मावग्रोगोन आरो लोगोसे जोङो बेवहाय गाजा गोमजायै माने बरायनायनि हाबाफारि लागोन माने सानसेनि हाबाफारिखौ जोङो मोजाङै मोजां खुंनो लादों आरो मोनसे गोजोनथाव खौरां कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंफुरि गामिनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश बड' एबा MIL इक'नमिक्स एजुकेशन एडभान्स बड' हिस्ट्रि पलिटिकेल साइन्स आरो अल्टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन